ना बिदि सावरायनाय नङा आं क'क्राझाराव फैदोंमोन जोंहा मानाव गेदेर इएम राजिब ब्रह्म बिथांनि न'आव आरो बेवहाय जोंनि माखासे माने मावथिफ्रा ओरैनो आंखौ लोगो हमनो फैदों रायज्लायनो फैदों ओमफ्राय दिनै माने बिजेपि हान्जायाव गोबां माने माखासे हान्जानि सोद्रोमाफोर दैदेनगिरिफोर दिनै जयेन जाहैनो गतिके बिथांमोनाबो आंखौ रायदावलांनो होननानै बा आंखौ लोगो हमलांनो होननानै बेवहाय फैदों ज' साहा लोंलायलायदों आरो बेवहायनो जोङो दानि जिहेतु लोगो मोनलायदों बे आथिखाल थासारिखौ लानानै ओरैनो सावरायलायदों आरोखि मत बिनिमय बाखि जेबो गैया गतिके बेखिनियानो बेवहाय आं फैनायनि हाबाफारि लोकसभा बिसायख'थि फैगासिनो एनडिएनि बिजाथि हिसाबै क'क्राझाराव बसुमतारी आरो गौरां उदालगुरियाव माबायदि आसा खालामो आं सानो बिटिसि ओनसोलनि बे मोननैबो समस्तियावनो एनडिएनि बिजाथि दिलीप सयकिया आरो जयन्त बसुमतारी बिथांमोना खोब माने गोरलैयैनो देरहालांगोन आरो गोबां भट मोननो हागोन मानो होननानै बुङोब्ला आथिखालाव जायफोर माने मा होनो सरकारा जौगाखांनायनि हाबा मावगासिनो दङ एनडिए सरकारा बा जोंनि बिजेपिजों दैदेनजानाय सरकारा बेफोरो रायजो राजाफोरनि माने रायजोआरि जेंनाल' नङा स्किमल' नङा माने साफ्रोमबो सुबुंनि बेक्तिगत जिउखौ माने सहाय खालामनो हानाय मुलाम्फा खालामनो हानाय बेबायदि गोबां माने खामानिबो सरकारा मावगासिनो दं मानव गेदेर मदि बिथाङा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो जोंनि बिटिसि ओनसोलाव गुबैयै जोंनि माने मदि मानव गेदेर बिथां बा अमित शाह बिथां आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा माने जयैनो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जितु सरकार बे सरकारखौ फुरा फ्रि हेन्ड होदों जेरैखि जाया बिटिसि ओनसोलावबो भारतनि गुबुन गुबुन जायगा बायदि आसामनि गुबुन गुबुन जायगा बायदि खामानि लानांगौ खामानि मावनांगौ आरो बे मथे बे खामानिफोरखौ जेसे हागौ नाजानानै मावगासिनो दं गतिके आं सानो बे बेलायाव आरो बयबो जेराव मोनसे गोदान माने जौगाखांनायनि खामानि आरो सरकारनि गोदान माखासे जेफोर हाबाफारि लानानै खामानि मावनाय बेखौ लानानै आं सानो रायजो राजाया बे सरकारनिनो केन्डिडेट आरोखि सरकारनि केन्डिडेट दिलीप सयकियाखौ ओरैहाय दरं उदालगुरि आरो क'क्राझार लकसभा समस्तियाव जयन्त बसुमतारीखौनो माने भट होनानै देरहाहोगोन आं बेखौ सानो मानो होनना बुङोब्ला दिनै नाय जे जोङो लामा सामा स्कुल कलेज इउनिभारसिटिनि बाथ्राखौ बाद दोननानै बेक्तिगत जिउआव दिनै बयनिबो रेशन कार्ड आगोलाव खालि गोरिब मानसियाल' बिपिएल मानसियाल' रेशन कार्ड मोनोमोन नाथाय आथिखालाव मिडिल क्लासनोबो बयनोबो होजोब्बाय जायनि इनकामा बोसोरसेयाव जाय आरजियो बिसोरनि इनकामा 5 लाखनि थाइसेबाबो खम बा 1 फैसाबाबो खम बिसोरनो गासिबो बे गरिबनि मुङै होनाय बे गासिबो सरकारनि स्किमफोरखौ मोनजोबो जे बिसोर रेशन कार्ड मोनो बिसोर आयुष्मान कार्ड मोनो बिसोर उजाला आसनिजों गेस सोनायाव प्रत्येक मासावनो 300 थाखा करि साबसिडि मोनबाय थायो बा बिसोरनि एकाउन्टाव 300 थाखा करि फैबाय थायो बिसोर अरुणोदय स्किमबो मोनो आबादारिफ्रा दिनै 6000 थाखा बोसोराव मोनबाय थायो जायहा जेसेबां हा दं आनलिमिटेड बेवहाय रावबो एसेबां जन उमुक जन होननायनि खोथा गैया प्राइम मिनिस्टार आबाद यजना जि थाग्रा न' बे न'खौ दिनै 2024 मायथाइयावनो माने लुफुंजोबनांगौमोन नाथाय माखासे थालांबाय बेखौ दिनै खालामफिनदों आरो बे न'फ्रा मानसि थानो हानाय जानांगौ गोदोनि सरकारफ्रा मा खालामोमोन जे 20-25 हाजार बे न'आ जायो जाया जों खोथा गैयामोन नाथाय आथिखालनि जिथु सरकार बे सरकारा जाहैबाय माने जिफोर न' लुयो बे थानो हानाय न' जानांगौ दा बेबायदि गोबांथार जायफोर स्किम होदों फरायनाय फरायसाफोरनि ओमफ्राय जोंनि माने बायदिसिना सेल्फ हेल्प ग्रुप बायदिसिनाजों गासै आइजोफ्रानो ओरैनो थास्लायस्लाय माबा मोनसे बिसोरबो आरजिनो हानांगौ होननानै मोनफ्रोमबो माने सेल्फ हेल्प ग्रुपनि साफ्रोम सोद्रोमानो आनलिमिटेड खुनु लिमिटआनो गैया बेबायदि बिथिङाव आं सानो जे रायजो राजाया बेफोरखौ मोनग्राया 70-80 जौखोन्दोआनो माने दिनै एनडिएनि केन्डिडेटनो भट होगोन आरोखि बाखि 20-30 जौखोन्दोआल' गावसागोन सोरबा बिपिएफनो होगोन सोरबा माने जिएसपिआ जुदि होयोबा बिसोरनो होगोन सोरबा कंग्रेस दंबा बिसोरनो होगोन नाथाय सोरबाया भट बिनो सोरनिबा सिथ्लायाव सहै दा सहै दिनै जायफ्रा अरुणोदय मोन्दों जायफ्रा रेशन कार्ड मोन्दों जायफ्रा आयुष्मान कार्ड मोन्दों जायफ्रा उजाला आसनि मोन्दों जायफ्रा कृषक निधि सन्मान बे आसनिखौ मोन्दों 6,000खौ जायफ्रा दिनै सेल्फ हेल्प ग्रुपआ 10,000 करि मोन्दों बा अनसाय बिखान्थि माबा माबि गोबां बिखान्थि सोलिदों बेफोर मोननाय मानसिफ्राथ' गासिबो बेयावनो भट होजोबगोन आरो फांफुं मानसि माने बेफोरखौ लानानै गोसो गोजोनै मानसिया खोब बेसे 20 जौखोन्दो 30 जौखोन्दो थागोन ओंखायनो माने निश्चित भाबै जयन्त बसुमतारीया गोबांथार भटजोंनो देरहालांगोन
गोख्रों बिजाथि महरै दाबिदार खालामो फरायबाय थानाय ना ना बिजाथिया गोख्रों पार्टियाबो गोख्रों नाथाय रायजो राजा पार्टि होनोब्ला पार्टियाव माखासे सोद्रोमाफोर थायो मावथिफोर थायो आरो बे मावथिफ्रा जेब्लाबो गोख्रों बिसोर भट देरनाय जेनहानायजों खोथा गैया बिसोर सानफ्रामबो खामानि मावगोन नाथाय भट होग्रायासो बेखौ माने माबा लागोन थांखि लागोन जे सोरनो भट होगोन आरो सोर देरहागोन गतिके मानव गेदेर खाम्फा बरग'यारिया मानसि हिसाबै गोबां स्ट्रं गोबां गोरों गोबां सेनियर नाथाय दा भट होग्राया बेसेबां दङ दा दिनै मानव गेदेर माने हाग्रामा महिलारि बिथाङा गोदोनिफ्राय दैदेनबोदों बिथांजों थाबोदों माखासे मानसिफ्रा आरो बिथांनि सरकार समाव सोरबा सोरबा खैफोद आफोद बायदिसिना मदद मोनबोदों बे मानसिया जेब्लायबो बिपिएफनो भट होगोन बिपिएफजोंनो थागोन नाथाय साधारन मानसिया रायजो राजाफ्रा बिसोरो सोरजों थागोन बिसोर डिसिसन होगोन कि माने सोर देरहागोन ओंखायनो पार्टि स्ट्रं लिडार स्ट्रंआनो खामानि फैया स्ट्रंआ जाहैबाय रायजो राजा दा रायजो राजा स्ट्रंआ सोर जानानै दं आं बेखौनो होनबाय जे दिनैहाय बायदिसिना बिखान्थिनि गेजेरजों जायफ्रा माने बायदिसिना स्किम मोनदों आं दा आगोलाव माने जोंना बे गोरोन्थि जायो आगोलाव बिपिएलआल' मोनदोंमोन न'खौबो बिपिएलआल' मोनदोंमोन रेशन कार्डखौबो बिपिएलआल' मोनदोंमोन उज्ज्वला आसनिखौबो बिपिएलआल' मोनदोंमोन जायखिजाया सरकारनि मोनथायखौ बिपिएल आरो बिपिएलनि सुबुं सानखोआ जोबोद खममोन आरोखि नाथाय दिनैहाय मिडल क्लास आं सानो नोंथांमोन जेसेबां रिपर्टार दं नोंथांमोननि न'खराबो दिनै बेफोरखौ मोनजोबनो हायो मानो नोंथांमोननि न'खरा 5 लाख इनकाम खालामा माने बोसोरसेयाव आरो गतिके नोंथांमोननि न'खरा आगोलाव गोलैयाखैमोन बेवहाय मानो 1 लाख इनकामनि सिङाव थानांगौमोन आगोल बिपिएलआ होमबासो बे न' मोनो होमबासो बे रेशन मोनो होमबासो बे सब मोनो नाथाय दा 4 ग्रेडआव साख्रि मावनाय न'खर रिटायार जानाय न'खर बिसोरबो गासिबो बे स्किमफोरखौ मोनो अब्ला बे मानसिफ्रा भट होनाय नङा जानो बे मानसिफ्रानोथ' गासिबो एनडिएनो भट होगोन अब्ला बिपिएफनि भटखौ होग्राया बेसेबां थाखो दा बेफोरबायदि माखासे बाथ्रा थायो बिपिएफआ आगोलनि बायदि गैया बिपिएफआव जोंनो दंजोबोमोन दिनै आंनि खाथियाव नै राजिब ब्रह्म बिथां दं इएममोन दा एमसिएलए जोंहा प्रभात बसुमतारी बिथां दं रेवरेवा बिथां दं जोंहा हनै बिजित गोरा दं गासिबोथ' माने क'क्राझार लकसभा समस्तियाव बिपिएफनि जानानै खामानि मावग्रामोन अब्लाबो जेनाखै होनबा दा बिसोरनो बिर मानसिफ्रानो गैबावलासो अब्ला बोरैहाय बारायनो गतिके नुनायाव आरो आं सानो जे बेबायदि जेबो गैया अदेबानि जिहेतु बिसोरजोंबो लाख भटारफोर थागोन बे लाख भटारा जेरावबो अबा 2000 अबा 3000 मालाबा 10,000 गेदारिं जागोन समायना जागोन आरो बे जाहैबाय डेम'क्रेसिनि समायना मानसिया राजखान्थि खालामदों नालाय इलेक्सन बादायलायनांगोन इलेक्सन बादायलायनायाव जेननाय देरहानायजों खोथा गैया बादायबाय नालाय जेनगोनखौ मोनथिनानैब्लाबो ओंखारनांगोन आरो मा दा बाथ्राया जाहैबाय दिनै बिजेपिआनो बा दिनै इउपिपिएलआनो गासै बड'लेण्डनि माने रायजो राजाफोरनि जिथु जेंना बे जेंनाखौ दिनै मावनो लागासिनो दं आरो मावगासिनोबो दं गतिके बे बेलायाव आरो सिगांनि खोथा मानि खोथा बुंब्लाबो आरो बेवहाय दिनै जेबो खामानि फैथ'ला आरो नाथाय अदेबानि राजखान्थि गतिके बेवहाय मोनसे गणमत जानांगौ बयनिबो गावबा गावनि साननाय हनाया प्रकट जानांगौ आरो बेनो जोंनि डेम'क्रेसिनि धोरोम आरो बेनो जोंनि समायना डेम'क्रेसियाव जुदि रावबो जुजिलायग्रायानो गैयाबा इलेक्सना स्रि स्राय जायोबा बिराद गाज्रि नङा होमबा ओंखायनो बेनो नाथाय अदेबानि दा आरो बे अबस्थायाव गैला आरो बिपिएफआ नङा दा बेयावबो नङा दा बेवहाय आंनिबा बेवहाय बेबायदि जेबो फैला बिथांनि सायावबो गोदो जायफोर इसुखौ बुंदोंमोन बे इसुआ दा गैला गतिके बर' नङै सुबुंफ्राबो दा मोनथिबाय आरोखि अना बर' मानसिफ्राबो मोनथिबाय दा बेबायदि खालामबाय थानानै लाब गैला आरो आगोलनिफ्राय बिथांनि भटआ खमायबोगासिनो दं फिन दाबो खमायबोगासिनो दं ओंखायनो आं सानो मा बेफोरो जेबो माने माबा खालामनाय नङा मा होनो फेक्टर जानाय नङा बिथाङा जेखौ होदों आरो बेराफारसेथिं बर' सुबुंफ्रा दा बिराद सांग्रां आगोलाव बर' सुबुंफ्रा गावदोंमोन आरो एबाराव आं सानो गावनाय नङा मानो होननानै बुङोब्ला बयबो लुबैयो जे खेबसे बेवहाय माने गावनि होननानै सानफ्रोमबो मोननाय केन्डिडेटआ माने देरहानांगौ थ' बे केन्डिडेटआ दिनैनि दिनाव जायखौ बिजेपि आरो एजिपिआ गासिबो थैथां नांथाबदों गतिके बेनो जुदि गासै बर' सुबुङा भट होयोबा बेनो गोरलैयै देरहालांगोन ओंखायनो एबाराव सोरबा माने माबा नङै मानसिफ्रा बिपिएफ नङै कंग्रेस नङै इउपिपिएल नङै बिजेपि नङै जि गेजेरनि सुबुंफोर दं बर' समाजाव फोरोंगिरिनिफ्राय लानानै गासिबो आं सानो बिसोरो एबाराव जयन्त बसुमतारिया जेरैखि जाया देरहानांगौ ओंखायनो पार्टिजों खोथा गैया बयबो जयन्त बसुमतारिनो भट होगोन जाहाथे बिजेपि आरो एजिपिनि मददजों माने जिफोर गुबुननि भटफोर मोनगोन
बेजों देरहालांनो हायो आरो जुदि बिदि खालामाब्लाथ' आगोलनि बायदि लस जाबाय थागोन खारन आगोलावबो देरहाबाय थायोमोन नाथाय माने बर'फोरनि भटआ खावनै गावबाय थानायावसो बिदि जादोंमोन आरो खावनै गावोबा गमामायैनो लकसान जायो ओंखायनो बिपिएफ सोद्रोमाफ्रा बिपिएफनो भट होगोन नाथाय बिपिएफ नङै सोद्रोमाफ्रा बे मास्टारानो जा लेक्सारारानो जा आबादारियानो जा जियानो जा थुनलाइगिरियानो जा आं सानो जे एइबाराव आरोखि गावसिनि हास्थायनाय बायदि गावनिनो सोरबा सासे आंगो मानसिया जाथों होननानै बयबो जयन्त बसुमतारिनो भट होगोन आरो एइबाराव आगोलनि बायदि बर'फ्रा गोरोन्थि खालामनाय नंला आं सानो जे बर'फ्रा बर' देरहानांगौखायनो जयन्त बसुमतारिनो होगोन जेराव चिफ मिनिस्टार बायदिया मदद होदों जेराव गासै बिजेपिनि मानसिफ्रा मदद होदों बेखौ नागारनानै जुदि बर'फ्रा गावसोर गावलायलायोब्ला अब्लाथ' बिनि बेबायदि खथियानो जाबाय थागोन नाथाय अब्लाबो ओरैनो देरहागोन खिन्थु आं सानो एइबाराव बर'फ्रा खुनु राजखान्थिनि नामाव बे गोरोन्थिखौ खालामनाय नङा आं सानो फोरोंगिरियानो जा थुनलाइगिरियानो जा बा आइजो आफादावनो खामानि मावबा जेरावखि खामानि माव बिसिनि थांखिया एइबाराव मोनसेल' जागोन जे जेरैखि जायाब्लाबो एइबार जयन्तखौ देरहाहोनांगौ पार्टिजों खोथा गैया बिनि उनाव गावबा गाव आफादाव थानानै खामानि मावलायफिनगोन आरो जयन्त बसुमतारिया बयनिबो खाथियाव उनावहाय थानानै खामानि मावगोन आरो बेखौ बयबो लोगो मोनहैगोन दिल्लीयाव थाङोबा दा दिल्लीयाव थाङोबा मानसियानो गैया हाबनो बेबायदि जाबाय थाबोदों दिनै नङा होमबा ओंखायनो आं सानो माने एइबारनि खेबाव बे जानाय नङा बयबो बर'आनो बारा नङाब्लाबो 80% जयन्त बसुमतारिनो भट होजोबगोन